नोंथाङा मोनसे मोजां बुब्लिखौ नेगासिनो नामा? बेबायदि बुंनानै सुप्रिम कर्टआ आसाम सरकारखौ मानो सोंखारिदों? सुप्रिम कर्टआ माखासे सुबुंफोरखौ गुबुन हादोरारि फोसावनायाव बिसोरखौ गुबुन हादोराव दैथायहरै आरो बिसोरखौ थि सम गैयै समसिम डिटेनसन सेन्टाराव दोननायनि थाखाय आसाम सरकारखौ सोंखारिदों। सुप्रिम कर्टआ आसाम सरकारनाव सोंथि सोंदों दि नोंथाङा बबेबा गोथार बुब्लिखौ नेगासिनो दं नामा? सुप्रिम कर्टआ बिथोन होदों दि सरकारा हाबथानायनि गेजेराव सा 63 सुबुंफोरखौ बिसोरनि हादोराव दैथायहरफिननांगौ। बिजिरगिरि ए.एस. अक आरो बिजिरगिरि उज्जवल भुयानि बेन्चआ भिडिअ कनफारेन्सनि जोहै बाहागो लानाय आसामनि गाहाय नेहाथारिखौ बुंदों दि नोंथाङा फोरमायदों दि डिटेनसन सेन्टाराव थानाय बैसोर गुबुन हादोरनि सुबुंफोरनि थार थंखौ मोजाङै मिथिनो हायाखै, बेनि थाखायनो बिसोरखौ बिसोरनि हादोराव दैथायहरफिननाय जायाखै। बिसोरनि थार थंखौ मिथिनो हायैयाव नोंथाङा जिंगासिनो नाङा। खेबसे गुबुन हादोरनि सुबुंफोरखौ सिनायथि होखांनायनि उनाव बिसोरखौ थाबैनो बिसोरनि हादोराव दैथायहरफिननांगौ। बिसोरनि हादोरा थि खालामगोन दि बिसोरो बहा थांगोन। हियारिंनि समाव रायजो सरकारनि उखिलआ जुक्ति होदों दि जुदि बेबादि सुबुंफोरनि थंफोरा गैया अब्ला बिसोरखौ बबेहाय दैथायहरनांगौ। फिननाय होनायाव बेन्चआ बुंदों दि नोंथाङा मिथिगौ दि बिसोरो बबे हादोरनि। नोंथाङा बिसोरखौ बिसोरनि हादरनि राजथावनियाव दैथायहरनांगौ। बिदिन्थि बादियै जुदि सोरबा पाकिस्ताननि अब्ला नोंथाङा बिसोरखौ पाकिस्ताननि राजथावनियाव दैथायहरनांगौ। बबेखानि बिसोरनि थंफोरखौ मिथियाखै होननानै बिसोरखौ डिटेनसन सेन्टाराव दोननो हाया। दफा 21 नि सिङाव थांना थानायनि मोन्थाया हादोराव थानाय गुबुन हादोरनि नोगोरारिफोरनि सायावबो बाहायजायो। हियारिंनि समाव सुप्रिम कर्टआ आसाम सरकारजों होजानाय एफिडेभिटनि सायाव सोंथि दैखांदोंमोन। सुप्रिम कर्टआ बुंदों दि नोंथाङा एफिडेभिटआव बे बाथ्राखौ फोरमायाखै दि माब्ला बायजोआरि मन्थ्रि बिफाननो बिसोरनि भेरिफिकेसन दैथायहरनाय जादोंमोन। नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंक, टेट बायदि सरकारि साख्रि मावनो गोसो दं नामा? एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से कोचिंग स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, सीएचएसएल का प्री क्लियर हुआ, फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि आर.एन.बी. र'ड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआ। आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआव बेंकिं, एसएससि, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजानाय मेथ्सफोराव उइकफोरमोन, ओमफ्राय दा बाहायनायानो एसे गोख्रों जाबाय आरो बाहाय सीए क्लासबो जायो, माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय, माला मा जानाय, जे मा जानाय बेखौ मोनगोन। ओमफ्राय रिजनिंफोर, इंग्लिश क्लास जाजोबो गासैबो। मेरा क्वांट में एक्चुअली खराब था, इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ। तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन, जेरै ल' कोर्स फीस, स्पेशली डेली करंट अफेयर्स क्लासेस, लाइफटाइम मेंबरशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session। बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलोंनो हागोन।